न'आव बोराय हौवाफोरजों मा बिलायलाबायदों न'आव बोराय हौवाफोरजों मा बिलायलाबायदों हिनजावखौ आं गावनि फिसायनो आं गथायना हरफिनबाय आरो जिन्दगि आं मालाबाबो बेबायदि भुल खामानि मावला आरो दस्रायाबो दा मावथों फट' खेबनि स्वादखौ दाया आंनि नङा रजे आंनि नङा आवगायनि हिनजावा जुदि फैफिनोबा आं आवगायनि हिनजावखौनो बजबनानै लाफिनगोन आरो मोननांगौखौ मोनबाय आंहा न'आव बोराय हौवाफोरजों मा बिलायलाबायदोंलाय सेंग्रा मावरिया होनबाय नालाय गावरिया होनबाय नालाय आंखौ अनफ्लांबाय आं जानाय बायदि गुबुनाबो दाजाथोंसै आं जा भुल खामानि मावफ्लांबाय आं बेखौ निमाहा बिबाय आं आरो बेबायदि मालाबाबो भुल खामानि मावला आंनिया गामिया थानाया रुनिखाता ओमफ्राय पस्ट अफिसा खुंग्रिं आंनिया न'आ जाहैबाय माइदांस्रि आंजों सासे फिसाइ गोनांखाय हिनजावा मबाइलाव फेसबुकाव रं नाम्बार जानानै फैदोंमोन बेहाबो गथ' दं आंहाबो हिनजाव गोनांखामोन बेनिफ्राय आं बेखौ खोन्थाहरफिनबाय थानो नागिरदोंमोन बिनि उनाव बियो आंनि मबाइलखौ देख्रुबनानै होदों आं फन हरफिनो होनबाबो आं मोनासै बेनिफ्राय नै गुवाहाटियाव थाग्रा आदा एक्स इन्डिभिफ्रा दा बिसोरजों आं सारेन्डार जानानै बे हिनजावखौ आं गावनि फिसायनो आं गथायना हरफिनबाय आरो जिन्दगि आं मालाबाबो बेबायदि भुल खामानि मावला आरो दस्रायाबो दा मावथों आवगायनि हिनजावा जुदि फैफिनोबा आं आवगायनि हिनजावखौनो बजबनानै लाफिनगोन आरो आं दा जिनोखि हिनजाव आं हौवानो गथायना हरबाय बे हिनजावखौ आं मालाबाबो लाफिनला आरो मालाबाबो फनफोर हरबाबो बे आंनाव मोनखालाबो आं बेखौ खबरबो लाला दा बे गोरोन्थिनि थाखाय नों गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव मा फोरमायनो सानो बेनो आं जानाय बायदि गुबुनाबो दाजाथोंसै आं जा भुल खामानि मावफ्लांबाय आं बेखौ निमाहा बिबाय आं आरो बेबायदि मालाबाबो भुल खामानि मावला आं जानाय बायदि गुबुना जुदि जायोब्ला आं बिसोरखौ बुंगोन जाहाथे बेबायदि दाखालामथों दाजाथों दा नोङो नोंसिनि बे रायजोखौ बा नोंनि बिदा फंबाय गामिनि रायजो राजाखौ नों मा मेसेज हरनो सानो गामिनि रायजो राजा आरो आंनि न'खरनि बिदा आंनाथ' बिदा गैया फंबाय दं बिनानाव दं बिमा दं बिफा गैया बिफाया जों उन्दैयावनो थैदों दा आं जा गोरोन्थिखौ मावफ्लांबाय आंनि गामिनि रायजो राजाफ्राबो आरो आंनि न'खरनि जा फंबाय बिनानाव बिमा दं बिसोरबो आंखौ सानसेबाबो अनफिनगोन होननानै आं आसा थाबाय आरो बे दायनि थाखाय आंखौ निमाहा होगोन न'खरनि बा गामिनि रायजो राजाफोरखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो नेक्स्टआव मावोबा नोंनि न'खर बा गामिनि रायजो राजाफ्रा नोंखौ मा साजा होनांगौ एसे बुंना लागोन नामा आं जुदि नेक्स्टआव आरो बेबायदि गोरोन्थि मावबावोबा रायजो राजाफ्रा जा डिसिसन लायो न'खरनिया जा डिसिसन होयो बेनो जागोन आरो जाय हिनजावखौ नों दिनै गावनि हौवानो गथायहरफिनबाय बे हिनजावा मोजाङै रायजो जाथों होननानै नों मेसेज हरगोन नामा आंजों जानाखि हिनजाव फैनाय बेयो दा गावनि फिसाया लांफिनबाय आं गथायहरबाय बेजोंनो रुजु रुमु बियो संसार जाथोंसै आरो फिसायाबो जेबो गोरोन्थिफोर बुजिलायनानै उनाव जेबो दावराव दा खालामथोंसै हिनजावाबो बेजोंनो थाफिनथोंसै